Dubai होनलायदो Dubai लोगोफोर नै आंना जानायनिफ्रायसो आङो इन्ट्र'खौ खालामनाय जाबाय आरोना दहाय टाइमखौनो मोनासै बेखायनो आङो दानिफ्रायसो जागायनाय जाबाय ब्लगखौहाय ओमफ्राय नै नुखाबाय बियो मा जाथावथाव दिनै थारमाने आङो माने दिनैसो फार्स्ट बेदर जादों आरोना बेसेबांबा गोबावसैमोन 30 days जाबाय आङो बेदर जायैहाय ओमफ्रायहाय दिनै फार्स्ट बेदर जाबाय नोंथांमोनाथ' मिन्थिखागोन आं दिनै फार्स्ट बेदरखौ माखौ जागोन माखौ जानाय जागोन अमा आंनि फेभरेट बे अमा बेखौनो जानो नागिरदों आङो अमा बिबु बिथै नै ओमफ्राय आं जानो लुबैथारबाय दे आं जागोननि दाबुंसो एफा गोबावनिफ्राय मोनजानाय बे ओंखाम माइरं रुनाय नै बे ओंखामा खिथानो बावगुलायबाय आङो माइरं रुनाय ओंखामा नै माबायदि जायो बिराद गोथाव जाखायो आंथ' बिराद गोथाव मोनो सिथाबजों सिथाबनायसो मोनदों नोङो एसे फ्राव फ्राव मोजांसो मोनो आंहा गोथावथार आंबो मोनदों गोथाव मोनदों होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादों नोंथांमोनाहाय दिनै आंनि बयबोथ' जाखाबाय नङा होमबा निउ इयारनिफ्राय गोजाम बोसोरनिफ्राय लानानै गोदान बोसोर बरायनायनिफ्राय दिनैथ' माने गेजेर नांलायबाय जानुवारियानो बयबो जाखांबाय बयबो बेदर जाग्राफोराहाय नै आंहा दिनैसो आरोना थ' जागायनोसै होमबा ब्लगखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय थादो नै माइ रुनाया खौ एसे आथिंजों एवनानै दोनग्रोसै दा नै लोगोफोर आङो बेनिफ्रायनो जागायलांसै आरोना ब्लगखौहाय दिनैनि ब्लगखौहाय नै माइ रुनाया बेखौ एवगासिनो आरोना ओमफ्राय दाख्लैहाय सानैसो आगैमोना सोंहरदोंमोन आरोना माइ रुनायनि माबाखौबो माइरंखौबो देखायहोनानै आङो दाख्लैफोर माने बानानै ब्लगफोरखौ बानायनाय जायाखैमोन नालाय बेखायनो दिनैहाय खालामनो सानलायबाय आरोना दिनैथ' आङो फार्स्ट डे 2025 नि फार्स्ट डे माने माबा जानो नागिरदों बेदर जानो नागिरदों नालाय थ' जाखागोन बेयावथ' ब्लगाथ' साननानैहाय आङो नोंथांमोनजों लाबोनाय जालायबाय आरोना थ' नै दा देखायलांगोन आङो बेनि माबाखौहाय माइरंखौ आंलाय बेखौनो जागासिनोखा बांसिनानो जोङो ओमफ्राय सोमगासिनोबावसो आरोबाव रुगासिनो दाख्लैनिखौथ' माइरं बानायखांबाय माइरं जाखांबाय बेखौ दा देखायगोन आङो माइरङा थारमाने बारा बाया आरोना जाबाय थौदो होमबा जागायजेननोसै दिनैनि ब्लगखौबो ना मा होनो लोगोफोर दा नै बे बिबु बिला बेफोरखौहाय आङो रुग्रोनानै लाबाय आरोना फारसेजों नै दमासिनि जानाया दाबोनो खाराखै ओजोंहाय मालपवा सावगासिनो आङो नै माखासे जाबाय बियो ओमफ्राय जाबायबो आरोना आङो सावै सावै नै बेनि लगायनाया मालपवानि मा हा ए बैयाव एम्फौ थानायखौ बेयाव सिबनानै लांसै नै दांसैसो औ सिबसै बाव लाबोनोसै थोस आं गियो ओरलाबो दे दे आयौ रोंबायथ' गैला नै बेयाव दं नै हनै औ हनै आइदै बाबाय नोंनाव बाबाय आइदै गावनाव बाजादो बा उदैयाव अरसैमोन ना बाव अरसैमोन औ थोस दोनहैदो दाना मानोथो नोङो बिदि सिबनो लाबोनांगौ
एम्फौआ अरो औ अरो अरोना सायो अरो औ बा होनो रुनायाबो नै मोनामब्रुं ब्रुं जाबायबो मोनामगुलायोहाय बियो जिनो मा फैबाय फैयाखै नायगोन बेसेबां मैला गयो अमा जायैफ्राथ' बिराद माबागोन मुगैगोन बे जिनिसखौ बिदिखौनो जायो होननानैहाय खिन्थु अमा जाग्रानि फेभराइटसो बिसोरो बयनिबो अमा बिबुबाथाय Baba, okay. Mira. Apa mungkin tahu? सानखौ नायनो हाला नै सानखौ नायनो हाला नोङो बिदि गुफुर बेबायदि जानायखौ नायनो हालानो बेहा ओइ दे दुबाइ होनलाय हैद दुबाइ होनलाय दे दुबाइ सान होनलाय दे आयौ सान नै ओरैलाय ओमफ्राय नै बेदर मोजांबो दङ बेदर मोजांखौबो रुख'गोरखाबाय बेखौहाय आङो रुनानै साफा खालामनानै लाखाबाय दा नै गासिखौबो साफा खालामजोब्बाय साफा खालामनानै नै मोदोम मेजेम एसे लागायबाय ओमफ्राय बिबु बिलाइ एसे थाबाय आरोना ज' संजोबसै बेखौहाय मिक्स खालामनानै बेखौ माखासे जानोसै नैबे माखासेखौ फोराननोसै बेखौहाय बे फोराननायनि बेखौ दोनसै बानलु सामब्राम गुफुर होस'नानै लाबाय नै ओमफ्राय जिरा गुन्द्रा बियो जिरा गुन्द्राखौबो होनानै लाखाबाय संख्रिबो होखानोसै नैबे कुकाराव संगोन आरोना ओमफ्रायहाय माने मोजाङै गुरै जानायनि ओमफ्राय गोबाव संनांगोन ना सारायावबा ओमफ्राय टाइमाबो जाबाय ओमफ्राय हाखु दाखु जाबाय बेखायनो कुकाराव संसै आरो दा नै मैगं बागानावहाय खानानै लाग्रोसैलाय बेखौ संनोसै बेखौबो
आं नोंखौ होनखादोंमोन एसे एसेल' जा गैला जोब्बाय लाफायाबो ओरैनो बिदै जाबाय बेबो लाफाखौ बारा मोनद्राय होनो नाङा जाबाय आरोना लाफा बिदै बेनो दुन्दिया बिलाइ सामब्राम आरामसे जाबाय आरोना बेबो बिराद साइजबो जाबाय गोथावबो जाखाबाय हनै एसे एसे गुन्नाय दं नै गिसि खालायलायदों गाबोन नांबावगोन ना गाबोन बयनिफ्रायबा दाउ बेखौ बिथिं थिखोयोना बिदिनो थिखोयो माइ रुनाय बियो ओमफ्राय नै माइरं रुनायखौनो होगासिनो माइरं रुनायखौ आङो देखायनि र' माइरं रुनायखौ माबायदि बेयावहाय नै बेयाव दङ आयौहाय नै माइरंफ्रा बारा बाया थारमाने गथा गथायैनो थायो आरोना बांसिनानो नै बे फुरा बाल्थिं मोनसे बियो ओमफ्राय नैबे मोनसेबाव नै बेयाव दामानि रुगासिनोल' जोंहा रुनायखौ जानोसै होननानैहाय लोगोफोर माइरं रुनायाहाय बे दाख्लिहाय बेखौहाय सान्दुं गैयामोन नालाय सान्दुं दुंबाथ' साननै फोरानबानो जायो ओमफ्रायहाय सान्दुं गैयैखाय सानथाम फोराननाय जादों आरोना बे दाख्लिफोरनिखौहाय ओमफ्राय दा जे फोरानगासिनो दङ बियोहाय सान्दुं मोनबाय नालाय दा साननैजों जाबाय ओमफ्रायहाय फोरानखांनायनि उनावहायबो सानसे ओरैनो दोनो आरोना साननै फोरानखांनायनि उनावहाय सानसे ओरैनो दोननांगौ ओमफ्राय बेनि उनावसो सौहैयोबा साबसिन जायो होननानै बुंदों आरोना थ' बेबायदिनो खालामनाय जाबाय होमबा बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगावहाय होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं